आरो आंबो सेकेन्ड बिहाव दा लांनायनि जोङो माने माबा जायो र' बिबौ सेकेन्ड बेसे सिनायथिनिसै सोरबो आरो नैयो बिनानाव जायो बि जाबाय जा गासिबो नै जा Hello guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों गासैखौबो बरायनाय थालायबाय। ओमफ्राय दिनै आरोना आङो नै मा होनो दाखालि आं होनदोंमोन ना भिडिअआवहाय हिन्जाव गोदान नायनो थांनो होननानै ओमफ्राय दिनै बे हिन्जाव गोदान लाहानावनो माने खबर हैनो थांगोन आरोना हौवासा लाहानि न'खरनिफ्राय दाखालि लाबोदोंमोन नालाय दिनैहाय मा होनो मा खबर होनो बेखौ मास खबर ना मा बिदि थांगोन आरोना गामिनिफ्राय सेक्रेटारि प्रेसिडेन्ट रायलायलायनो थांगोन ओमफ्राय जोंहानि हौवायाबो थांगोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ जोंहानि हौवायासो लागासिनो ओमफ्राय जोंहानि हौवाया हानायखिनिखौ भिडिअ लागोन आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो नै बिसोरो दायोहाय गारियाव थांबाय गाखोबाय जा हायो शेयार खालामसिगोन आरोना लोगोफोर अननानै नायलांदो भिडिअखौ नै गारि सालायबाय बिसोरो मा गामि मा होनो सिमला फुख्रिपारा बाक्सायाव आरोना हिन्जावमोननि गामिया नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर बिशाल रेस्टुरेन्ट नैबे जाबाय जोंनि खाथिनि आनन्द बाजाराव मोजां मोजां मिथाइ मोनो आरोना लोगोफोर बेयावहाय भिडिअ बानायदों भिडिअ बानायदोंलै दखानखौ नोंसोरखौ बानायदोब्रा तारिख बानायनो थांनायनि बाथ्रा विशाल रेस्टुरेंट आनंद बाजार नै हौवानि बिफाया बेनो नै लोगोफोर नायलांबाय थादो आरोना जोंनिफ्राय सिमलाथिंजाय थांनाय लामाखौहाय नायलांबाय थादो हाइवे मोनबाय लोगोफोर नायलांबाय थादो माबायदि जायगाफोरा गामि हाबबाय आरोना लोगोफोर मोनसिगोन नै सफैबाय हिन्जाव गोदान लाहानि न'खरावहाय बबे फारसेबो बियाया आरो आंबो सेकेन्ड बिहाव दा लांनायनि जोङो माने माबा जायो र' बिबौ ओमफ्राय हिन्जावसानि बिफाया गस्ला गोथां गानदोंना बिना जायो बे गामियाव गोलैदों बिनानाव आरो सिनायथि मोनखायो थांलाय फैलायानो गामियाव गोलैदों ओइ सासे दैयाव गोलैदों नैबे स्पर्टिं निला गाननायानो हिन्जावसानि बिफा आरोना नै मालाय मोनजाबाय मोनलोंबाय बेयायलानि न'आव बिसोरनाबो मानसि लिङाखै खोमा आरोना ओरैनो सानैसोल' लिंदो जेरै जोंनियाबो सानैसोल' थांदो बेफोरबायदिनो आरोना
Nay logofor biai do biai खुलुमलायबाय आरोना मान होलायबाय नैबे हिन्जाव गोदाननि फंबाय आरोना नैबे जाबाय बर' बाजारनिमोन आरोना सिमलायाव थाहैबाय आनै जायो जोंनि गामिनिमोन आरोना ओमफ्राय बिसोरो फैनायावहाय हाबबोफाबाय आरोना बेखौबो दिन्थिबाय बासो बानायनो नै बिसोरो फैबाय आरोना इफोराव सब बुस्थु जाजोबो नालाय सब नुजाजोबो इफोराव नुजाजोबो इफोरो सब नुजाजोबो